बे गारिखौ नायलाय मा साइसनि थादों नायलाय गारिया देन्जार गैलामोन बे बासायबाय इसेयाव बासायबाय बियो नायलाय गारिया थारमाने मिथिनो मोननाय बायदिबा गारिया फावसयदोंमोन नामा ओमफ्राय फावसयनायावहाय हाखराव होलांबाय आरो गलांबाय हाखराव मावलांबाय नै गारिनि कन्डिसना साखाफ्रा माबायदि जाना दं नोंनि अबस्थाया अबस्था खाथ थैस मा साइस नागोलै बेहाय पाइलटआ ब फाग्ला जायोना माने बे हाखरखौ थाल मोनाखै खोमा मानसिया जाय पाइलट बाबु बियो आंनिबा थाल मोनाखै बे हाखरखौ ओमफ्राय हाखराव ओइबासिनो लागायखाबाय आयु गिलु बालुनो माबा जादों बे कुसुगाव सेन्ट क्लारिट इंलिस मिडियाम स्कुलावनो जादों बेनि फ्रन्ट गेटआवहाय थोद फाग्ला जायोब्रा आयु हाखरानो बेसेबांबा गोथौखामोन नै एथ'सार गोथौ हाखरखा फाग्लानि बाहाय जायोबो बिराद लाखिलै बे पाइलटआ नङाबा जाबायमोन बेयो नायलाय साखाफ्रा मा साइस जाना दं थैस गिलु बालुनो ओमफ्राय बै बैहोमा नांथानायखायसो थादों हनै थाव गगासिनो दंबावोसो गारिया थोद थाव गगासिनो दं बारा खाथि खालाद्राय नङा नामा अन्थाइफोर बेरसानानै माबा जालाबायबा फाग्लासो जागोन दे बिदिबो जायो आरो जायगा थोद नै बेहाय सेन्ट क्लारिट इंलिस मिडियाम स्कुल जाबाय बेनि फ्रन्ट साइडआवनो जाबाय आरो ना बा फाग्ला जायो थोद मानिनांगोनलै जाथो जानानै होयो माथो आं दा बेंटलाव थांगासिनो दङ बेंटल अन्थाइबारियावहाय दिनै हिन्जावफोरनि बल जोनाय रुंसारि दि जाब्रांनि फुटबल दङ बेवहाय थांनो नागिरदों लामायाव लोगो मोननायखाय बेखौ एसे नायनाय जाबाय आङो आं दा सिटनोसै बाइकजों थांगोन आङो रेडि जाखाबाय बाइकजों थांनो